बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि परबतजरा जिल्ला आफाद दाफुंबाय। क'क्राझार जिल्लानि परबतजरायाव दिनै बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि परबतजरा जिल्ला आफाद दाफुंनाय जायो। बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि गाहाय नेतारि राकेश रामसियारिनि दैदेननायाव खुंनाय मोनसे मेलाव गौथुमनि लेङाइ आफादगिरि मोगथां बसुमतारी आरो मैखोम बसुमतारीनि नुजाथिनायाव परबतजरा जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ दाफुंनाय जायो। मख'नो गोनांदि गोदानै दाफुंनाय परबतजरा जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि आफादगिरि महरै बड'लेण्ड रादाबनि गागि खौरांगिरि गौरी ब्रह्म आरो गाहाय नेतारि महरै बड'सानि गोख्रों खौरांगिरि सोमखोर ब्रह्मखौ सायख'नानै दाफुंनाय जायो। गिबियावनो आङो बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जानानै बे समाव आं गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिबाय। दिनै परबतजरा बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट खौरांगिरि गौथुम थामहिनबा जों बेवहाय जिल्ला महर जों होदों दिनै दानाय जादों आरो बेवहाय जोङो आफादगिरि महरै जों मोननो हादों गौरी ब्रह्म आरो नेहाथारि हिसाबाव जों मोननो हादों सोमखोर ब्रह्म बिथांखौ जों मोननो हादों आरो जों बेवहाय गुबुन गुबुन जायगाफोराव जोङो नैबे बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन जों बेखौ दाफुंबाय थानाय जादों। थांखिया बेनो जे जोंनि खौरांगिरिफोरा खौसेथि जों जानांगौ, खौसेथियै जों खामानि मावलांनो थाखाय बे दाफुंनाय थामहिनबा जोङो खौरांगिरिफोरखौ मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै जों खामानि मावनो थाखाय जों ओंखारदों आरो बेवहाय जोंना गोबां बिदिनो केसफोर जोंनाव फैयो जायफोर केसफोरखौ जोङो फाइट खालामनो थाखाय जुजिनो थाखाय जों खौसेथिनि गोनांथि जायो। बेहाय बैफोर थांखिफोरखौ लानानै जोङो दिनै बे नैबे परबतजरा जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ जों दाफुंनाय जादों आरो बेनि अनगायैबो जोंनि गेजेराव माखासे खौरांगिरि जे गोदान गोदान दिहुनजानाय बा दिहुनबाय थानाय दा बैफोरखौ जोङो कन्ट्रल माबोरै खालामनो हायो बे जोंनि गेजेराव जावरिखांनाय फैदों। जोबोद मोजां बेयो, नाथाय बेनि अनगायैबो बा बेखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन जायगाफोराव जों नुनो मोनदों जे गाव हारसिंनो खौरांगिरिबो बे मानसियानो एडिटरबो बे सुबुङानो गावनि एंकरिंबो खालामनो। दा बेफोरखौ जोङो माबायदिहाय जों कन्ट्रलाव खालामनो हागोन, मोनसे लेभेलाव जों लाबोनानै बेखौ निउस चेनेल बायदि माबायदि रान खालामहोनो हागोन, दा बैफोरखौ जोङो थांखि लानानै जोङो बे गौथुमखौ जोङो दानाय जादों। थांनाय 2019 मायथाइयावनो जों बे गौथुमखौ दानानै जों खामानि मावबाय थादों। सम एन्ड थासारिखौ जों नायनानै बेखौ जायगा जायगा जों जिल्ला दाफुंनाय बे दाफुंनायाबो जोंना सोलिबाय थादों आरो दिनैबो नैबे परबतजरायावबो जिल्ला महराव जों महर मोनहोनो हादों। आं आसा खालामदों जे बिथांमोना जे बे ओनसोलनि परबतजरा ओनसोलनि जे गोदोसोना थानाय माखासे इनफरमेशनफोरखौ, गोदोसोना थानाय माखासे जारिमिनफोरखौ बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव रायजोनि जे लुबैनाय रायजोफोरनि माखासे माने खामानिफोरखौ जे सरकारनिसिम मोनहोनायाव बा सौहैनायाव नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों डिसिप्लिनै जे लांनानै जे इनफरमेशन बेखौ जेन होनो हायो आरो सरकारजों नुहोनानै जे खामानि मावहोनायाव मदद होयो, आं बेखौ आसा थिदों आरो जों लुबैदों जे बर'नि जेसेबांखिनि खौरांगिरिफोर दङ बेयो खौसेयै थानानै जेन खामानि मावलांबाय थानो हाथों, आं बेखौ मिजिंथिदों। दिनै खोब मोजाङै जों नैबे परबतजरानिनो नैबे गेस्ट हाउसाव मोनसे गेस्ट हाउसाव बेवहाय जों सावरायलायनाय जादों। मिरुनिफ्राय जोङो लोगो आफादगिरि महरै मैखोम बसुमतारी बिथाङा दङमोन, जोंना बुंथिगिरि महरै मोगथां बसुमतारी बिथाङा दङमोन आरो जोंजोंनो लोगोसे मेम्बार हिसाबाव बिथां अनजालु हाज'वारि बिथाङाबो जोंजों लोगोसे दंमोन आरो परबतजरानि जेसेबांखिनि बर' खौरांगिरि दं बे खौरांगिरिफोरा ज' थानानै दिनैनि जोंनि बे परबतजरा जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ दाफुंनाय जाबाय। दा बे हिसाबाव जोङो खोब गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ नैबे ओनसोलनि जाखिनि बेवहाय माहारियारि आफादफोर दङ, राजखान्थियारि आफादफोर दङ, गौथुमफोर दं, दा बैसोरो जे बिथांमोनखौ जेन खामानि मावनायाव जे स्पेस होयो, जायगा होयो, आं बेखौ खावलायदों आरो
मदद होलायनानै जोंनि खौरांगिरिफोरखौ जेन इयुनाव मोजाङै जे दैदेनलाङो थामहिनबा बिथांमोनखौ लेंहरनानै जे खौरां बुथुमनायाव हेफाजाब होयो आं बेखिनिखौ खावलायबाय गोजोन्थों। নমস্কাৰ মই ডক্টৰ প্ৰতিভা পাছাৰী আগৰৱাল IVF স্পেচিয়েলিষ্ট এট আপোলো ফাৰ্টিলিটি গুৱাহাটী মই জনাব বিচাৰিছোঁ যে মই কোকৰাঝাৰ আপোলো ডায়েগনষ্টিকত 23 মাৰ্চত আহি আছো দুপৰীয়া 12টা বজাৰ পৰা এটা বিনামূলীয়া নিসন্তানতা কেম্প লৈ পেলাই যাৰ এনেকুৱা ধৰণৰ প্ৰব্লেম আছে নিসন্তানতা প্ৰব্লেম আছে আহি পেলাই মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই চিকিৎসা কৰিব পাৰে আপোনালোকে বুকিংৰ কাৰণে কল কৰিব পাৰে 8135834710 নম্বৰত আকৌ একবাৰ কৈছো 8135834710 ফোন নম্বৰত কল কৰি পেলাই আপোনালোকে আপোনালোকৰ এপইণ্টমেণ্টটো বুক কৰিব পাৰে ধন্যবাদ।